Good morning guys नै बिराद दै जादोंलै आयै दैयानो दै जेरावबो Hey guys खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै बिराद अखा हादों लोगोसे जोङो आलदा जायगायावसो दंमोन नालाय मानिफ्राय मा फैदों आं बेखौ देखायग्रोनोसै नोंथांमोननो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड नायलांबाय थादो ना मा होनोथ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो आरो लोगोसे नै माइब्रा जानो थाखाय एसे माबानानै दोनबाय आरोना सोमनानै दोनबाय दा जानोसै नै जोङो मानासावहा बेरायहैनायावबो जा अखा हादों अखा हानायावबो बे मैदेरफोरा बिदि फैनानै माबा माबि जाबाय थादोंमोन आरोना जा मोजां नांदोंमोन भिउखौ इदि गोजौ न' लुनायावहाय थादो आरामसे साहा लोंबाय साहा लोंनानै आरामसे नाहरबाय थादो जा मोजां खामोन भिउआ आरो फारसेथिं जोंनि अखा हाबा गाज्रिबो देसुन दैबाना जाजोबो जा मोजांखा मैदेरखौबो नुबाय आरोना नै मानै जों फिसाखौ गारियाव सोना लांसैब्रा सोनानै लांजायाना ओमफ्राय मानो रानथेग्रा गुमै नोंनि आखाया होथेदो अखा हानायखाय बिमानियाव थांखुमाबाय दे बारा लोदो लोदोथार नङा मैदेरा एसे माबा जाबावनांगौमोन लोदो लोदो जाबावनांगौमोन आरोना खुलुमबानि फिसा दंना ओरैबायदि अखा हादों नायलाय ओरैबायदि अखा ओरैबायदि अखा हाखादोंलै इसर गोसोम जाजोब्बाय हनै नुहुरानो ना सब गोसोम जाजोब्बाय ओरैबायदि अखा हादों गोसोम जाजोब्बाय आरोना माने जों अखा हानायखाय बारा स्पिडआव फैनो हायाखै मानो होनना बुंबा दाख्लैबो एक्सिडेन्ट जाबायना गिनाय हाबबाय बाङाय बारस'ना होयोना मानसिफ्रा जानला मानला सालायो ओमफ्राय सोरबा बिदिनो थैनाय मोनबा हामगौमोन जाहरसोयोब्रा बे गेमस्रि बिबारिया इमान थाबनो थैयालै मिथिबाय ना माबा मोनसे जानांगौ दंमोन खिन्थु भगबाना जोंखौ बासायदो आरोना जोंथ' खामाखै मालायासो बारस'ना लादो जों भुल खामानि मावनायबाथ' जेलावसो थांबायमोन ना दा ओंखायनो बारा गिनाङा नोंथांमोनाबो मालायनि गाज्रिखौ लुबैनाङा आरोना नोंथांमोनखौ आं फेमिलि हिसाबैसो मा जादों बेखौ खिथाना लादों नङाबालाय मा आंलाय खोन्थायाबाबो जायोमोन खोन्थायाबानो नोंसोर मिथियामोन ना जेनेबा आं खोन्थानाय खायसे दा इउटुब चेनेल दङ हिसाबै आंनि इउटुबाव फेमिलि दङ हिसाबै आं मा जायो बहा थाङो मा जायो मा गानो मा जोमो आं दिन्थियो मानो होनना बुङोबा आं नोंथांमोनखौ एज ए फेमिलि मेम्बार सानो बेनि थाखायनो आङो सब शेयार खालामो दा बेयावनो सोरबाफोर सानो थैबा हामगौमोन होननानै खिन्थु इमान पापि मानसि नङाना जोङो जे भगबाना जोंखौ खेबसे थुंसायनानै लांखासिगोन बेफोरबायदिथ' नङाना भगबान दङना ओमफ्राय लोगोसे गोबाङानो आंखौ बुङो जे आनबक्सिं भिडिअ बा शपिं खालामनाय भिडिअ बा बेरायहैनाय भिडिअ माबा मोनसे नोंथांमोना हेल्प जागोन होननानै आङो शेयार खालामो नोंथांमोनजों ब्लगनि गेजेराव स' बेयावहाय गोबाङानो सानो बिराद दिन्थियो गावखौनो आं नोंथांमोनखौ दिन्थियाबाबो लाइफखौ बेबायदिनो इन्जय खालामनो हायो खिन्थु मानो थाखाय दिन्थियो जों ब्लगार जाहैबाय जिहेथु जोंना कन्टेन्टआनो बे जाहैबाय जेराव थाङो दिन्थियो जि बायो दिन्थियो बेबायदि आरोना नोंथांमोना बारा बुंनानै बेखौ लाब गैया आरो मिनिनो गोनां खोथाया बेनो सिगांथ' जोङो जेब्ला इउटुब चेनेल खेवदोंमोन गोबाङानो मिनिदोंमोन दै आंथ' नामखौ बुंथ'ला दा खिन्थु आङो आसियाव सानै बुंनो हायो आरोना सोर बायदिया मा बुंदोंमोन दालाय माथो गावसोरानो ब्लगार जाजोब्बाय नैबेखौ मोनो होनना मिथिबाय नालाय इउटुबाव बेखायनो गासिबो ब्लगार जाजोब्बाय आरोना नङाबाथ' गोदो जोंखौ बुङोमोन मा मोनो बिदि हेलौ गाइस हाइ गाइस होननानै बिराद बुङोमोन जोंखौ दानाबा हनै गावस्रासो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ'आव बरनाय थाबाय सो जाबाय माथो बयबो खुलिनांगौब्रा इउटुबा जोंनिथ' नङाना बयबो खुलिनांगौ इउटुब जेसेबां हायो गावनि टेलेन्टखौ दिन्थिनांगौ नैबेखौ खामायनांगौ बास जाबाय बिदिब्ला थुदो अखा हागासिनो आंबो बारा पेक खालामला आयै
जावाइफोरा हनै खोमोरख'नोनो हाला होथेजोबखाबाय सेस ना होथेनाय नुवाखै लामाखौनो नुवाखै आं गाइस आंहा पार्सेल सफैदों आरोना ओमफ्राय आङो दुगैखांबाय साफा देलायखांबाय ओमफ्राय पार्सेल फैनायखौ मा फैदों नायनोसै ब्लेंकेट बिहरदोंमोन आङो वाव मोजां दा So guys नि आङो ब्लेंकेट बिहरदोंमोन आरोना नै बिथिं बेबायदि कालार नै बिथिं बे मोजां ना ओरैथार ना पार्सेल मोनफैदो गाइस पार्सेल आरो मा मोनफैलायखो आं देखायनो र' नोंथांमोननो गोरा जायो बिदियावबो आंना खानाया सिखारबायदे खोमा जाहैबाय इदि खानाय भिडिअ खालामना बोरो एवाखैयानो माथो एवदो दसे दिनल' दोनो पियासखौ होबावलै जोंना पकरिया मोनबाय गोथावनो जानोसै आरोना अखा हानायावहाय साहाजोंहाय बिराद ओंखाम उखैदों आं नै जानोसै बे जाहैबाय मा बेजों माखौ संगोन ना इले मा सावदों सामब्राम गुफुर नैबेयो जाहैबाय ना फ्राय नै दायो जोंना टमेट' बाथोन देसिगोन आरोना क'क्राझारनिफ्राय लाबोनाय बेयो टमेट'आ मा फुदुंदो इयावलाय माबा आलु मा देदो ओमफ्राय इयाव जोगोलावरि बाथोन